राकेश बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ माने ओरैनो जास्ट माने ओरैनो ना एवनो नागिरदों आरो जों फुख्रिनि ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअ'खौ सापर्ट खालामबानो जाबाय। भिडिअ' खालामनो समायखौनो मोना होमबाबो दिनै मोनसे ओरैनो जास्ट भिडिअ' बानायबाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना ओरैनो जास्ट माने ओरैनो गोसोखांनानै आरोना। मानै माथाम आरोना एसे संस्रोनोसै दायो बरियानो जानोसै आरोना ओमफ्राय संनानै बरियानो बानायबाय थानायबो जाया आरो समाबो आंहा थोस्लाबा बेनिखायनो मा खालामनो उपाय गैया माने गोबावजों ओरैनो दिनै माने होनाय जाबाय आरोना ओरैनो माने जास्ट नायनो थाखाय ओरैनो माने माबोरै दं लोगोफोरखौ ओरैनो माने नुनो थाखाय आरो उपाय गैया मा समानो थोआ माने भिडिअ बानायनो सानो गोसो जायो नाथाय मा खालामनो उपाय गैया। नोंथांमोना माने अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोननिसिम माने जेनेबा आंखौबो सापर्ट खालामनानै जे गोजौ फारसे थांहोयो आरो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम माने आं दुखुनाय जाबाय। सायबाय ओरै सायो बारा रोङा आरोना सायगासिनो बरिया नाजों माजों संनाय जायो नोंथांमोननो खिथागोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मासे सायगासिनो आरोना दा गासै माथाम दं नै जों दा बरिया संगासिनो माने दायो सायखांबाय नै दा सुनो थांगासिनो आङो सुसिगोन आरोना नै नाया गोदै गोदै मिरगा बरिया नै दा लावजों नाजों होख्लायनोसै नै बरियानो हाखाबाय नै लाव हाग्राया नै बियो बरिया जाबाय गोदानाया नै होनोसै गोदानाया सब्रै खालामबानो जागोन ना आसलथे माथामलायालाय साथामनि थुरानै थुराथाम थुराब्रै थुराबा 6 थुरा जागोन मासेयाव बरियानो नै आलुजों लगायना लाबाय नों बरियानो सुरु एवनायाव सुगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। जाहांबाय सुरु थाव होबाय पुरा माने कमप्लिट होनाय जाबाय बे लावा रेबबासो ओमफ्राय नाखौ होनाय जागोन ना बेखौ दै एसे होगोन दै एसे होनानै ओमफ्राय लावा लावजों रेबबाथाय नाखौ होनांसै आरो नाया रेडि एवखानाय दा नैयो माने मोनग्रोनांगोन आरोना ओमफ्राय नाखौ होनाय जागोन ओमफ्राय नै नाजों लाव आलु बरियानो रद' जानोसै बरियानो दा लाइटआ मोजां नङा लाइटिंआ लाइट गैया नै बरिया लाइसि जानाया संख्रि एसे खम जादोंमोन संख्रि होना होबाय गोथाव बरिया हख्लायनोसै थाइजोबबाय नै जाबायानो खिन्थु जानायखौ दिन्थिला आरो नोंथांमोननो फाइनालि नायाबो मोनबाय नोंथांमोननो जानायखौ खिन्थाथ'ला जानायखौ नोंथांमोना लुगैगोन भिडिअखौ सापर्ट खालामबानो जाबाय ना थांनानै आंनि जेनेबा भिडिअ बानायनायखौ सापर्ट खालामबानो जाबाय हानायखिनिखौ आं बानायगोन नाथाय दा सम मोनथ'वाखै बेनिखायनो आं बानायनो हाथ'वाखै मोजाङै जास्ट नोंथांमोननिसिम बाय बाय।